एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोनाथ' दिनैहायनि भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा ओमफ्रायो दा जोङो थांनो ओंखारबाय आरोना नै ओमफ्राय माने लेङै अहालायबाय आं माने मा बुंनो माने दोनलाङासो थांनो नागिरा ओमफ्राय मैयाबो लिंदोंमोन मैयाबो थाङासै दोनलाङासै ओमफ्राय नै दिनैहाय फाइनालि लेङै अहानानै आंगायलायबाय आं लेंनानै माने ओमफ्राय दासो ओंखारबाय आरोना थांनो थाखाय आं जे मा होनना बुरखायखो आंनि मुङा नाख्ले बर' होनदों नोंनिया एकदम बुरखाय गोरलै थांना थांनो नायनायनि मोखांखो गोरलै नामा नायलाय गोजांबोगोन दा थान्दायाव गोरलै थांना थांनो जा बुरखायबाय आं लोगोफोर ओमफ्रायसो दा हाजार बार बुरखायनायनि उनावसो इदि होनना लाब गैया नोङो आंनि मुङा नाख्ले बर' हाजार बार बुरखायनायनि उनावसो दासो थांनो नागिरबाय आरोना सोरनि हासबेन्डआ इदि खोथा हरलाय आंनो आरामसे हिन्जावा लिंगोन थांनो बेरायनो बेखौबो माने थांनो नागिरा इयो माने ओंखायनोथ' ओमफ्राय दा फाइनालि आं बुरखाय मोनमारबाय थांनोसै दायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना माबायाव थांगोन जोङो नायलांबाय था फैदो थांनोसै लामाथिं थ' बे लामानिफ्राय गाखोनोसै र' नेथ' गालांनो गोसो नामा आंखौलाय हा गालांनो गोसो इदिबा जायो हिन्जावखौ एसे अननो सोलों मिथियाबालाय आइदै थुदो जाजोबथारबाय बेरायनो फै नोंथांमोनाबो लोगोफोर जोङो फाइनालि जों बेरायनो फैनाय जायगायाव मोनफैबाय आरोना नोंथांमोनाथ' जायफोरा फैबाय थाखायो बे लामाखौ नुनानै सिनायखादो जानो हागौ आरोना माने जों बेखिनियाव थाथ'नानै सानैबो माने बिरादनो फट' लाबाय आरोना नै बिथिंजा नोंथांमोना नुगासिनो दङ ना बिराद फट' लाबाय सानैबो हासबेन्ड वाइफ ओमफ्रायो दा जोङो सिद्दा थांनोसै दैमागुरियाव मानासनि दैमागुरियाव एकदम फ्रेश बार जाहैनोसै आरोना हासबेन्डजों आंजों ओमफ्रायो माबा मोनसे जानांगोन आं दिनैहाय सानजौफुआवबो जेबो जायाखै बेखौ बुरखायनानै दिनै आंहा टाइमा बरबाद जादों माने फैनो लेंबाबो फैनोनो नागिरा बियो ओमफ्राय दा फैनानै गावहाबो ब्लग लाफैबाय मिथिगोन ना लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना जोंनि सेकेन्ड चेनेल रतन.गलापि चेनेलाव नुनो मोनगोन ओमफ्राय लामानिफ्रायनो थांनो बाबाय आं ओरैबायदि मोजां बेखिनि लामाया एकदम स्ट्रेटनो फट' लानो जि मोजांखा ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव दिनैसो फैदों नालाय बिराद माने मोजां मोनदों आरोना फैनानै थ' दाना थांसै दैमागुरिथिंजा जि मोजां नुदों ना दा बेरायनाय सिजन ना नोंहा मायबा मोनसे प्रग्राम जाखादो खोमा इयाव ना जि मोजां साजायखादो नै लोगोफोर बेसेबा मोजां साजायखादो हाबानि जि मोजां साजायदो ना हाबानिथ' खोमा मायबा प्रग्राम दं इयाव हिट नुखादो ना नङा जोंहा रेजर्ट दं दाउमासार आगोलावनो बे मानास गेटखौ बारलांनानै थेंक इउ दे गोसोनिफ्राय माथो होनायनि थाखाय आं नायबाय थायो दं नों भिडिअफोरखौ बे नोंसोरबो थाङो ना जोंनि दखानाव जोंहा माबा दं सालबारि दखान दं बे वक माबाया रेस्टुरेन्टआ जों मम' सम' जाहैबाय थाग्राखौ होनदों नामा नंगौ दे नोंसानि जों थांबाय थायो गेजेर मम' सम' जानो थेंक इउ दे आं दहाय नुनानै सानदों नंगौना नङा दहाय फैनायाव नुबोदोंमोन जों ओरैनो बेरायनो होनना फैब्रबदो थिगानो बेरायनांगौ ना भिडिअ गोबाव जाबायमोन फैयाबो दसे ओरैनो बेरायनो होनना बेलासिनि थिगानो दे होमबा दे आरो इयावनो होमबा इयावनो फैदों होमबा दे दा न' थांसै दे बहायबायानो ना बहायबायानो जानुवारि सिजोन मोनफैबाय ना दाथ' पिकनिक बानायजोब्बायानो बानायबायानो पिकनिक जानो दा टाइम जाबायानो फैनांगोन फैबानो जाबाय खाना दोनदो गोलैनाय नङाथ' इ सिङावनो जना था सलायागारा खारो जानुवारि सिजोन फैबायना मानसि माखायाव गाखोगोन आरो जानुवारियाव आंबो गाखोगोन जानुवारियाव ओइ सानसेनो आंबो गाखो आंखौ जि गोबाव जानो गियो लोगोफोर माने माब्लाबाबो दिनैसिमहालागै मानासा खाथि जाबाबो आं बेयाव माने गाखोनो मोनफेराखै आरोना दैया थौले जाबाबो गाखोनोनो होआयो माने गोबाव जानो गियो आं माने सानस्रिनो रोङा दे लोगोफोर भाइटी এইটো চলাব নেকি কৰলগিন লৈ যাব এইটো চলালে এতে 2 ৰাউণ্ড হ'ব কিমান ল'ব কেইজন আছে মই একজনে হয় একজন তো এনেকৈ না যায় ভাড়াটো বেছি পৰিব ৰিজাৰ্ভ কৰিব লাগিব একজন এনেকৈ হে একজন হলে লৈ না যায় ৰিজাৰ্ভ কৰিব লাগিব ৰিজাৰ্ভটো কেনেকৈ কৰিব লাগিব কি যেনেবা কিমান
500 টকা লাগিব মই ভাবিছো 100 টকা মানত হ'ব নেকি মানুহ বেছি হলে পাৰে বেছি হলে পাৰে জানুৱাৰীত হ'ব না মানুহ বহুত জানুৱাৰীত উঠিম দে এইফালে লাংচিগা এইফালে লৈ যাব জানুৱাৰীত উঠিম জানুৱাৰীত আজি 1 ডিसेम्बर औ माने आंखौ गाखोनोनो होफेराखै आरोना हासबेन्डआ मालाबाबो ओरैबायदि भय पादुरा आंनि हासबेन्डआ माने दैनि जिखुनु बुस्थुआवनो आंखौ गाखोफेरनो होआ मानो होनबा आं सानस्रिनोबो रोङा जाहैबाय नालाय ओंखायनो गियो खोमा गब'नानै थाबा होननानै दैया गुसु ना आरो सोरा दा थांसै थांबाय जि अन्थावथावनो माथो होफैदों आंखौ आंनि भिडिअ नायोनो आरोना नै दायो थांबाय नोंनि भिडिअ नायो आब' होनना माथो होफैदों बिराद गोजोननाय मोन्दों आरोना आङो बिदि माथो होफैबा मा गोजोननाय मोनलायो आङो सोरबा आंनि भिडिअखौ नायो होननानै लाबा रावानो ओंखारलाया आंना मा रायलायगोन मा मागोन जालायो ओमफ्राय दखानफोराबो बहायबाय मा फानदों नायनोथ' जोंहा इयो फट' मोनसे लादों आंखौ बै नोंनि मबाइलजों आरे इमान गोजानाव थांबाय र'आ मानियाव जनि आं माथो नावखौ ला सिगाङाव जनि होनबा दे गारदोंमोन दे आरो सिगाङाव जनि दे गारि साबिखौ लायनो र' आङो गारि साबिखौ लाबो बेयाव दै जमा जायो बायदि दै जमा जाबा गोदोगोन ना बेयाव दै हाबाखै नालाय दे जोंखांदो फारसे साना ओरै साना हाबसिगोन ना इनि साना हाबनायखौ बरियानो दे नैयावसो जि मोजां मोनदोंमोन जों भिडिअ लादोंमोन नोङो नियाव थांसै मोनसे जायगायावनो एसे बुंखाबाय फाय माने रिल्स बानायनांगौमोन ओइ दखानखौ नायहैगौमोन आं फाय नों नामा फाननो नायहैगोन दखानाव माने हाउस आं सुइटारखौ गानग्रोनोसै नामा जिउ गोजांबाय आंखौ सुइटारखौ गानग्रोनोसै थ' सुइटारखौ गानग्रोनोसै गोजांबायहाय लोगोफोर मोनाब्लि जानाय लोगो लोगो गोजाङो दाना थान्दा बोथोर मोनफैबायना थांसै थ' र' एसे बेरायबावनो खाना जानो फैबानो बेराय मोनगोन पिकनिक जानो फैबाथाय गैलानो बारा दिन गैलानो होमबाबो 15 दिन फैबायानो आरो नोंथ' लाबोबाय थाखायाना आंखौ कनजुस मानसि गतिके फैनायावनो बेरायखानांगौ आरो सानसेयाव डेन्स मारिनो नागिर नामालै थौ इथिं बेरायनोसै गारिखौ लांगोन ना मागोन लग मारियावनो थाथ'यो खुङा दे ओइनो बेयाव मा फानदों नायहैनोसै नै लोगोफोर माने मा होनो दखान आरि बहायबाय आरोना नै दाथ' लास्ट डिसेम्बराव दिनैनिफ्रायथ' डिसेम्बर हाबबाय बयबो पिकनिक आरि जानो फैगोन नै इयाव औ फैबायानो सोरबा जाफैथोंथ' ओइ नैथिंजा ओमफ्राय नै थ' नाय दखानाव मा दं नायहैनोसै जाहाबो ना मायबा बायथावनाय बुस्थु दंबा बायनोसै बायना होगोन ना होआ बोराय लांख'बा आंना ओइ नै गाखोनो लुगैलायथारबाय आङो गाखोथारगोन आङो नों गाखोनो होआबाबो जानुवारियाव लास्ट डिसेम्बराव सानस्रिनो रोङाबाबो गाखोगोन आं माल नायदों हनै नायनि गाननाय नाय खुलिनाय दा लाथ'ला नायबाय आरोना माबायाव मा होनो पिकनिक जानो फैबा लांगोन दा नांथ'ला गाननानै इखौनो बेदरखौ जाबाय थाबानो जाबाय नों थ' थांसैथ' गोजांबाय
लायाबाबो गाननाय नायबाय आं लागोन डिसेम्बराव पिकनिक जानो फैबाथाय इसोरथ' पुरा जानुवारियालागै थायोना जानुवारिनि लास्टहालागै थायोना नै फट'खौ मोजाङै नुवाखै आं लाखिथ' नायनि मोजां नुदों आंखौ माजों मोजां नुवा गासिबजोंबो मोजां नुखायो नों नाख्लाय नालाय ओंखायनो मोजां नुयो नङा आरो नै मिस्टाराबो गोजांबायनो दानाबा गानबाय लाबखादो गोजांनायखायनोथ' फैनो बादों इस गोजांबाथाय नोङो ओंखामखौ जायालासिनो थानो हागोन ना हाया खोन्थालाय आंनो एसे ना लोगोफोर होमबा बेरायनोबो हानांगौ ना बेसे मोजां नुदों नै आं मोनायाबा रिल्स बानायगौमोन जानो थाखाय नेगासिनो दङ माला मोनफैगोन आब' रेस्टुरेन्टआव हाबफैबाय जोङो दायो माला फैगोन बिसोर दल दामदों नामा नोंलाय आंथ' सलायखालालै गारिखौ नापे थै नोङो एबार गोजांनानै आंखौ लिंना लाबोनाया दा आंखौ गोजांखाया मोजाङा र' नेयै फाइनालि मोनफैमारबाय खाजाया नै जों अर्डार होनाया ब्रेड अमलेट ओमफ्राय नै बिथिं आंखौनो जागोन मेगि इयाव संनाय मेगिया बिराद टेस्टि जायो जोङो फैगाफ्रामबो हाबफैखायो नालाय इयाव मिथिखायो जोङो बिराद गोथाव जायो जेबो होआबाबो सिम्पोलबाबो ओरैबायदि टेस्टि जाखायो ना इनि संनाय मेगि नै लोगोफोर आंना मोनफैबाय मेगि अर्डार खालामफिनदोंमोन ना हासबेन्डनिखौ गोथाव मोनजानायखाय सामसे जानानै गोथाव मोनजाबायना ओमफ्राय आंहा बिहरबाय होननानै गुदुं मोनफैबाय नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैहायथ' नै दायो मोनाबायानो दा जोङो न'आव थांनोसै जल्दि जानोसै आङो जानानै थांनोसै ओमफ्रायो जुदि भिडिअ'खौ एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय लोगोफोरजों ओमफ्राय सोरबाफोर गोदानै जोंनि चेनेलाव नायदोंबा दिनैसो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्रायो स' बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ बिथिं आंनि हासबेन्डआ दङ नुनाय नंला आरोना नोंथांमोना स' बाय बाय बाय